खानायाव हमनानै सिगायाव बुद्रुनांगौ बिदाफ्रा बेफोरबायदिखौ लाखौ मा खालामनांगौ जिफोर होजोबनांगौ एकदम अब्लासो माने हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौहाय आङो खावलायो गिबिसिनथाराव लोगोफोर एकदम बे भिडिअखौ नायैनि सिगां नोंथांमोनखौ आङो खावलायो हेडफन होननाय जिनिसखौ सोनानै ला नङाब्ला मिन्थिखाबाय दा आरो बे भिडिअखौ नोंथांमोनहा फेमिलि ज' नायनो नाङा गोबां मानसिफ्रा आंनाव बुङो कमेन्टआवहाय सोरबाया होनो बिफा फिसा बिमा ज' नायदोंमोन होननानै दाया आंनि नङा आं नोंसोरखौ बैफोरबायदि भिडिअ थायोब्ला खावलायखायो हेडफनसो होननानै नोंसोरो खोथाखौ खोनासङालासिनो नायबालाय मोनखागोन बैनि फिथाइखौ बेनिखायनो आङो खावलायो नोंथांमोनखौहाय भिडिअखौ नायैनि सिगां हेडफन होननाय जिनिसखौ सोनानै ला आरो न'खराव जमायै बेफोरबायदि भिडिअखौ दानाय आरो अबावबा स्कुलफ्राव बा अबावबा मिटिंफ्राव बैफोरबायदि बेफोरबायदि भिडिअखौहाय जमायै दानाय नायनो गोसोब्ला नोंथाङा हारसिं अबावबा खनाफ्राव नाय नङाब्ला सोरजोंबा बिफाजों बिमाजों बिदाजों बिनानावजों फंबायजों बिमादै बिबाजैफोरजों खामफ्लायफोरजों होनानै हरजायोब्ला खिबु सुग्राजों ज्राव होनानै होसोनानै हरजायोब्ला थांज्रोमनो खामफ्लायफोरजों खुबैख्रांजायोब्ला दाया आंनि जानाय नङा लोगोफोर बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो हेडफन होननाय जिनिसखौ सोनानै लाखा अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नङा होमब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिन्थिखाबाय आंनि इन्ट्र' भिडिअखौ होआसै लोगोफोर मानोना इन्ट्र' भिडिअखौ होयोब्ला नोंथांमोना एकदम जामब्रगोन आं नोंथांमोनखौ जामब्र होनो गोसो गैया बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायग्रोखाबाय अब्ला लोगोफोर नैबे आइजोआ सोर बेयो बबेनि ओरैबायदि डेन्जार बुंदों नोंथांमोना बे आइजो बुंनायखौ खोनासंनानै ला ओइ लोरै बेगर ब्लेकलिस्ट खालामनानै गोनां सिखोमोन हरना बुस्रा आं नों खेलेबाय थानानै होनथासे ओइ लोरै बेगर ब्लेकलिस्ट खालामनानै गोनां सिखोमोन हरना बुस्रा आं नों खेलेबाय थानानै होनथासे लोगोफोर नोंथांमोनाथ' नायबाय नुबाय नङा होमब्ला सोर बे आइजोआ लोगोफोर बेहा न'खराव रावबो गैया नामा बेहा न'खराव रावबो गैया नामा न'खराव बिस्रा बिदा फंबाय बिमा बिफा रावबो जाथि बाहागि बाय बंस रावबो गैया नामा बबे गामिनि बबेनि बेलाय बे आइजोआलाय ससियेल मिडियायाव फेसबुकआव ओरैबायदि भाइराल जादों माखासे बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ नोंथांमोना मिथिगौ ना न'खरनियानो मावनांगौ बिदिखौ मा मावनांगौ होनोब्ला खानायाव हमनानै सिगायाव बुद्रुनांगौ बिदाफ्रा बेफोरबायदिखौ लाजिया नामा बियो आरो न'खरनि बिमा बिफाया बेफोरबायदिखौ आथिं बुफायना दोननांगौ अब्लासो जागोन अब्लासो शिक्षा मोनगोन नङाब्ला बैफोरबायदि मानसिया सानसे दानोथ' नै बिमा बिफा बिदा फंबायखौ लाजि फोनांनाय जाबाय ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जादों सोर बे हु इज दिस नङा होमबा ओरैबायदि आं रागा जोंदों मथा मथि बिसोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ जिफोर होजोबनांगौ एकदम अब्लासो माने सोलायगोन आरोखि बिसोरखौ नुबासो ना बेलेग मानसिफ्रा माने बेलेगफ्रा आनादार गुबुनफ्रा सोलायगोन नङा होमबा लोगोफोर आरो एकदम जोंनि गेजेराव बेल' नङा बिनि अनगायै गुबुनफोरबो ओरैबायदि माने सोरबा हाबा जाखानाय हिनजाव सोरबा एकदम नायजाया बुंजाया माने ओरैबायदि गाज्रि सोरबाया गाननानै दुगैनायफोरखौ नायजाया सोरबा बायदिया ओरैबायदि माबा नुजाहां गोजौनि माबा लावसिं लावहां एकदम नायजाखाया आरोखि बेफोरबायदि भिडिअ बानायना मानो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामो मानो हगारो जोंफोर नुयोब्ला बेफोरबायदिखौनो बैफोरबायदि दा खालामथों होननानै रस्टिं टाइप भिडिअ बानायो ओमफ्राय जोंहासो दाय जानोसै खेला जोंहा मानो दाय जानो जों मोजांनि थाखायसो बानायो बेफोरबायदि जोंजों रायजानानै जोंजों बखिजानानै बैफोरबायदि गुबुनफ्राबो बानायनो गिथों
होननानैसो जोङो जावसियो लोगोफोर नङाब्ला जों मा दै गांदों हा नङाब्ला मा जों मा दै गांदों मालायखौ जावसिलाबायनो नंगौना नङा माने सोलायथों जोंखौ जावसिनाय नुनानै बेलेगफ्रा बेफोरबायदि दा जाथों बेफोरबायदि दा खालामथों नेक्स्ट टाइम बैफोरबायदि होननानैसो जोङो भिडिअखौहाय बानायो नङा होमबा दा जोंहासो दाय जायो खेला जोंखौ बारा दाय जानो नाङाब्रा इसोरफोर जोङो मोजांनि थाखायसो बानायो मोजांनि थाखायसो बुङो बेबायदि दा जाथों होननानैसो नङा होमब्ला बेखायनो आङो खावलायो आंनि खाथियावथ' बेफोरबायदि राव दा नुजाफैथोंलै नङाब्ला ओरैबायदि खात्रा जागोन एकदम खावलायखायो आङो आंनि मोखाङाव नुजाफैबाय ओमफ्राय न' कनसिडार जावसिगोन आं बेफोरबायदि मानसिखौ एकदम जायगायाव मोनोबाथ' आंनो जिफोर होगोनलै सयथिबो एकदम मा नांगौ बेनो जिफोर होगोन आंनो आंनि खाथियाव मोननांगौब्ला बेफोरबायदि मानसिखौ ओरैबायदि होगोन ना आंसो मिन्थिगौ अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो बैफोरबायदि भिडिअखौ नुनानै बिनि अनगायैबो गुबुन गोबां मानसिफोर दङ जों समाजखौ फोसाबनोब्ला बैफोरबायदि माबा डलार खामायनायल'जों जायालै नोंनि गथ' गथाय बा नोंनि उन्दै उन्दै गामिनि बिदा फंबाय बिब' बिनानावनि फिसा बिब' फंबाय बिद' गोबां दङ नङा होमब्ला जों बर' बेफोरबायदि माबायोब्ला बेफोरबायदि नोङो देखायोब्ला बै फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फ्रालाय मा घन्टा सोलोंनो मा मोजां सोलोंनो बैफोरबायदि गाज्रिखौसो सोलोंखायो दानि गथ'फ्रा बांसिन मा सोलोङो मोजांखौ सोलोङा गाज्रिखौसो थाब सन्देरो थाब सोलोङो नोंनि फिसायाबो गाज्रि बेफोरबायदिखौ सोलोंब्ला नोङो मा मोनगोन नोंनि फिसाफ्रा नोंनि मोखाङावनो बैफोरबायदि वर्डस सोदोबफोरखौ बाहायोब्ला नों माबायदि मोनगोन बेखायनो गोजान जानाया मोजां नङा होमब्ला अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयाव फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम दामाखा भिडिअ फैनो थांगासिनो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौ अल खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबानो सिगांसिन नोंथांनाव मोनहैनाय बायदि थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय